खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुबुन हारिनि नोजोराव बर' हिन्जावसाफोरा आइजोफोरा टारगेट जादों नामा? फिन साब्रै बर' हिन्जावसाफोरा गुबुन रायजोआव सासे हारसा सुबुंजों फुस्लायनानै लांजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे हारसा सुबुङा साब्रै बर' हिन्जावसाफोरखौ फुस्लायनानै ट्रेनाव दैखांनानै भारतनि सोनाब फारसे लांखारगासिनो दंमोन। नाथाय बिहारनि कानपुर पुलिसनि नोजोराव गोग्लैनानै कानपुर ट्रेन स्टेशनाव हमजायो। बे साब्रै बर' हिन्जावसाफोरनि गेजेरावनो सासेया बाक्सा जिल्ला सालबारिनि 14 बोसोर बैसोनि सन्जना बर'। सन्जना बर'आ समबारखालि फुंनि समाव गुवाहाटि फारसे बिमानाव थांनि होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअनि सानै सोद्रोमाया सासपेन्ड खालामजाबाय आइएफएसजों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय रिपु रिजार्भ हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां बख'नायनि दायाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअनि सानै सोद्रोमा फारियै दाउखि एबा दिनेन नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारीखौ आइएफएसआ सासपेन्ड खालामबाय। उदालगुरियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारिनि जिउ खहा। थांनाय मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव उदालगुरि सेक्रेटारियेट इंलिस फरायसालिनि मोखाङाव गंसे बाइक आरो रिकभारि क्रेनजों गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। बे लामानि जाब्रबथायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथायाव माजबाद सिमलिगुरि गामिनि बिबारि नार्जारी मुंनि सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि हग्राजुलिनि सन्जीब नार्जारीखौ गोब्राब थासारियाव गुवाहाटि फारसे लांबाय थानाय समावनो लामायाव जिउ गोमायो। सन्जीब नार्जारीया जाब्रबथायजों जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुंसारि नखरनि दुखुथिया सोद्रोमा आरो बाय बाहागिफोरनिसिम दुखुनि बाहागो लाफाहरनानै रुंसारि बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबहरो। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो फिन आइजो बारग' भलन्टियार फर्सनि जोनोम। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय बगाजुलिनि नब्लाङाव मिरु आइजो भलन्टियार फर्सखौ थांनाय मोनायाव दानाय जायो। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि दैदेननायाव गोदानै दाजानाय आइजो दालायनि आफादगिरि महरै रुपला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै अनजालि ब्रह्मखौ सायख'नाय जायो। खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बेरफुसार बिबुंथि। बिपिएफआव जइन जानायफोरा सिगाङाव बिपिएफआवनो दंमोन। नोंथांमोना एसे गोथौयै एसे उनथिं नायनानै मिथिनो मोनगोन। दायो जाय मानसिफोरा बिपिएफआव जइन जागासिनो बिसोर मानसिफोरा अरिजिनेलि बिपिएफआवनो दंमोन। बिपिएफआ बिपिएफखौ जइन जाहोगासिनो। एसेमब्लि बिसायख'थियाव गाज्रियै जेननायनि उनाव दायो बिपिएफआ देबखानाय सिनस्रिखौ फुदबफिननो हायो बेनि जेबो चान्स गैया। मानोना 17 बोसोराव जेसेबां रायजोखौ थगायदों बिथांनि समाव जि हिंसायारि जाथाय जादोंमोन मानसिया जेसेबां खस्थ' मोनदों बे थासारिखौ रायजोफोरा लुबैफिना। लोगोसे बिथाङा बुंबावो दि लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिजेपि UPPL आरो एजेपि जथायै सावरायज्लायगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।